ओमफ्राय फुं गाहाम जतनि बागै ओमफ्राय आंनि बागै फुं हामियां दंखा ओमफ्राय म आंनि बाति जानकलायो ओमफ्राय शिलंआव काम खायनाय हिनथामानि ओमफ्राय ब शिलंआव काम खायनाय हिनथामानि ब्रेन उस्तुगै आरो बिन लामा आरिखा ओमफ्राय ताबुक शिलंनि हस्पिटालाव न जों ताक टु लायनायनि बागै रां रक एरेन्ज खायलाय थुमलायै कोनो मतेखे थुमलायै आखौ एरेन्ज रक खायलाय दङ ओमफ्राय ताक एरेन्ज जोंनिया फार्स्ट काहामखाय ओमफ्राय जे सिनि जायति बुस्थि दंनाय रक माने नुखांखाय बा जे जानजानि मानदै किसा सुबा बायदि ओमफ्राय जों हस्पिटालनि हयते लासि कारिमायाखौ माने रां फैसा गैयैनि बागै ओमफ्राय आं जतन नकिया साहार सिनि जे जायति बुस्थि दंनाय रंनो जे जानजानि मानदै किसा सुबा बायदि ओमफ्राय सुबाना मुसुंखाय नरक आंनि नाम्बार न किसा सुबाय रह बायदि ओमफ्राय आं म नाम्बार न किसा सुबा बायदि ओमफ्राय जेराय खाय कम न सेराय दारानि बोस्लावकरा ओमफ्राय जों जे मानसा थुमलाय दङ ओमफ्राय थुमलाय माने बिसिं पानाव काबार यां दंखा ओमफ्राय जे सिनि जायति बुस्थि रक ओमफ्राय ताय जे लुकुरक सुबुना मुसुंनाय दंनाय रक किया सुबाय मानो किसा सुबा बायदि जों खुब असहाय दंखा ओमफ्राय अबनो कयमुं सानो नं थाने किसा सुबासु नि बागै हामबाय